खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेटआव दङ मिरु सरकारा कोविड-19 भेक्सिननि थाखाय मबाइल एप्स बेखेवगोन। कोविड-19 भेक्सिनखौ साफ्रोमबो नोगोरारिफोरा गोरलैयैनो मोननो हानाय बादियै मिरु सरकारा कोविन मुंनि मोनसे मबाइल एप्स बेखेवनाय जागोन। बे मबाइल एप्सनि जोहै जायखिजाया नोगोरारिफोरानो कोविड-19 भेक्सिन लानो गोसोब्ला गावबा गावनि मुंफोरखौ रेजिस्टार खालामनो नांगोन। बे एप्सनि जोहै कोविड-19 भेक्सिननि गासैबो फोरमायथिजों लोगोसे गोनांथि जानाय आपडेटफोरखौ आपल'ड खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि बे एप्सखौ स्मार्टफन बाहायग्राफोरनि थाखाय बेखेवनाय जायाखैब्लाबो जोबोर खम समनि गेजेरावनो हादोरनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनि थाखाय कोविन एप्सखौ बेखेवनाय जागोन। नैथियाव दङ BPF हानजाया नंखाय रादाब फोसावदों। 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ होबथाग्रा BPF हानजाया नंखाय रादाब फोसावदों। बे नंखाय रादाब फोसावनायनि सायाव 14 नं चिरांदुवार बियाबनि UPPLनि बिजाथि BR फेरेंगाया बुङो दि 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ होबथाग्रा BPF हानजाया नंखाय रादाब फोसावदों। रावबो UPPLनि हानजाया रां रानाखै आरो हमजायाखै। मख'नो गोनांदि BPFनि माखासे फेसबुक पेजआव UPPLनि बिजाथि BR फेरेंगानि PA जानो गोनां हेमेन बसुमतारिया टुक्राझार प्राइमारियाव फैसा राननायाव हमजादों होननानै नंखाय रादाब फोसावदोंमोन। थामथियाव दङ MP नब सरनियाखौ क'क्राझार पुलिसा हमदों। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि MP नब सरनियाखौ थांनाय हरनि 11:30 समाव 12 नं सालाकाटि BTC बियाबनि सिङाव थानाय कालाफुख्रि जरेगाव ओनसोलनिफ्राय बिसायख'थिनि आयेन आब्रुथिखौ सिफायनायनि थाखाय क'क्राझार पुलिसा हमदों। हमनो मोननायनि उनाव MP नब कुमार सरनियाखौ क'क्राझार पुलिस थानायाव 11:30 निफ्राय फुंनि 8 रिंगासिम जोबनानै दोनो। मख'नो गोनांदि MP नब कुमार सरनियाया सालाकाटि समस्तियाव हरनि समाव बिसायख'थिनि मुङाव रां रानदोंमोन आरो बे रां राननायखौ मिथिनानै क'क्राझार पुलिस बिफाना बिथांखौ हमो। ब्रैथियाव दङ अनलाइन क्लास खालामनाय समावनो बिफानि इसिङारि गोसो थोनायनि फोरमानखौ फिसाजोआ मिथिदों। कर्नाटकनि नागामंगला तालुकाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। बिफानि मबाइलजों अनलाइन क्लास खालामबाय थानाय समावनो फिसाजोआ बिफानि गुबुन सासे गोसो थोनायनि इसिङारि माखासे सावगारि आरो भिडिअफोरखौ मोननो हादों। बेफोरबायदि नुथायखौ नुनाय लोगो लोगोनो फिसाजोआ गावनि बिमानो बिफानि बेफोरबायदि माखासे नायथावै सावगारि आरो भिडिअफोरखौ दिन्थियो। बेफोरबायदि नुथायखौ नुनायनि उनाव बिसिया जोलैनि खान्थिखौ सिफायनो थाखाय आर'जलाइ गथायदों आरो बे समाव दायनिगिरिनि हेंथायै पुलिसा मोनसे केस रेजिस्टार खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।